दिनै नैबे सराइबिल ओनसोलनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि जेनाखि सराइबिल बाजार ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय, माने समस्या आरोखि, बेबायदि अबस्थाखौ नुनानै बिराद दुखु फोरमायदों आरोखि आंनि गोसोआव। दिनै आं बे सराइबिलाव बेसेबांबा गोबाव सम जाबाय दखान होनानै, नाथाय बे जोंनि सराइबिल ओनसोलाव ओरैबायदि लेथ्रा मोनसे दैनि समस्या आरोखि, बेखौ आं नोंथांमोनाबो नुबाय दिनैहाय जेनाखि सारभे खालामनानै नोंथांमोननि मिडिया पार्सना। दा आं बेखौनो सरकारनिसिम गोख्रों मोनसे सोंखारियोबो आरो खावलायनोबो सानदों आरोखि, जाहाथे बे खामानिखौ, बे सराइबिल बाजारखौ मोजां खालामना होयो, ड्रेननि सुबिदाखौ खालामना होयो जोंनि सराइबिल ओनसोलाव। दिनै बे सराइबिल ओनसोला मोनसे जोंनि गसाइगाव एरियानि मोनसे गिदिर सेन्टार। बे बाजारावहाय गोबां दिनै जोंनि बर' बिमाफ्रा हो मैगं एसे फाननानै, माबा मोनसे माइरं फाननानै बेबायदिनो गावनि फिसाखौ स्कुलाव फोरोंनाय मानसिबो दङ। दिनै बे बाजारा जुदि बेबायदि अबस्था थायोब्ला बे बाजाराव सोर बायग्रा फैनो? दिनै बायग्राफ्रा बे बाजारनिफ्रायनो गिदिंनानै थांफिनो, मानोना अबस्थाया गाज्रि। दिनै जों नुनो मोनो गोबां दुखुथिया जोंनि बर' बिमाफ्रा दिनै बेबायदि सराइबिल बाजाराव मार्केट खालामफैनाय समाव बेबायदि दैनि अबस्थाजों जुजिनांनानै दं आरोखि। दा आं बेखौनो खावलायो, दानि सरकारा बेफोरखौ नायस'नो थाखाय मा जादों? मोजां मोजां बुंदोंमोन जोंनि प्रमद बर' सार बिथाङा, नाथाय दिनैसिम जों बेफोरबायदि खामानिखौ मावनाय नुवाखै जोंनि बर' हारिनि थाखाय। गुबुन जायगायावहाय नाय, गुबुन जाथिफोरनि एरियायावहाय जों दिनै नुनो मोनो टाउन सहर एरियाफ्राव मोजां बेबायदि समस्याखौ बानायना होदों, नाथाय जोंनि बे सराइबिल ओनसोलाव, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोङो माब्लाबाबो बेबायदिनो जोङो बाजाराव माबा मोनसे बायनो फैयोब्ला मोजां जि एबा जुथा लंपेन्ट गाननानै बे बाजाराव हाबनो हाया। नोंथांमोना नायफैनो हागोन जुदि फोथायाखैब्ला, दिनै बेबायदि अबस्था जाना दं। दा बेखायनो आं खावलायो गोख्रों, सिगांनि सरकाराबो जे खामानिखौ मावदोंमोन, नाथाय बिथांमोनाबो मावनो रोङाखै, आरो दानि सरकारखौबो आं खावलायो जाहाथे बे खामानिखौ मावफुंनानै होयो जोंनि सराइबिल ओनसोलनि थाखाय। बे बाजारा कमिटि दंना गैया? बे बाजारा कमिटि दं, बिथांमोनाबो मावदों मावनायालाय, अन्थाइफोरखौ गारदों माखासे समाव, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिथांमोनाबो मानि थाखाय बे ड्रेननि सुबिदाखौ लानो हायाखै आं बुंनो हाया, नाथाय बिथांमोनाबो नारसिननांगौ, बिथांमोननिबो दायथ' दं, मानोना बिसोरो बे बाजारखौ टेन्डार लादों। आं बिथांमोनखौबो सोंखारियो, बिथांमोना बेखौ सरकारनि सिगाङाव बुंनांगौ, बिसोराबो दायथ'। दा जोङो पाब्लिक हिसाबै, आङो बे जायगायाव दखान होयो गोबाव सम जाबाय, आंहा सि दखान दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना आरो नोंथांमोननि मिडिया पार्सनानो सोंनो हागोन, गुबुन दखानदारिफोरनाव सोंनो हागोन सराइबिलनि अबस्थाया माबायदि। दिनै आं सोंखारिदों आरोखि, बेनिखायनो आं गोख्रों सोंखारियो सरकारखौ, जाहाथे बे जोंनि सराइबिल बाजारखौ नायस'नो आरो बेफोरबायदि समस्यानिफ्राय जोंनि आइ आफा, बोराय बुरै, पाब्लिकफोरखौ जाहाथे बारग'होयो। अरुण कुमार शाह। बाजार का नाम? बाजार सराय हाट। क्या समस्या है यहाँ? समस्या यही है कि पानी में हम लोग यहाँ दुकान करने में बहुत दिक्कत होता है, पब्लिक को चलने में भी दिक्कत होता है। यही पानी जमा हो जाने से दुकान नहीं कर पाते हैं हम लोग। अब कितना साल का दुकान है? यहाँ हम लोग 30-40 साल से दुकान दे रहा है। कितना वर्ष से ये समस्या हो रहा ये समस्या आज से नहीं, ये 20-25 साल से ऐसे ही चल रहा है। है? अब सरकार को क्या बोलेगा? सरकार का अनुरोध करेगा कि ये रास्ता ठीक करे, यहाँ पर ड्रेन बना दे, ताकि पब्लिक को सुविधा होगा, हम लोग को दुकानदार को भी सुविधा होगा कि दुकान करने में माने पानी निकलने का सोर्स कर दे। आंना शिव पबित्र बसुमतारी। बाजारनि मुङा? बाजारनि मुङा सराइबिल बसगाव। मा मा समस्या दं बे बाजाराव? समस्याथ' बेनो, जोंना नै बेवहाय थांलाय फैलाय लामानि लामा हान्था मेला खालामनो थाखाय लामाया बिराद उसुबिदा जानानै दं गोबाव समनिफ्रायनो। मथा मथि गैयाब्लाबो 3-4 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बेबादि अबस्थायावनो जोंना लकेल जायनाखि दैदेनगिरिफोर दङ, बे बिथांमोनाबो दिनैसिमाव बेखौ मोजां खालामफुंनायनि राहा लामा जेबो लायाखै। बेनि थाखायनो जोंनो सरकारनिसिम खावलायगोन, दा जेनाखि सोलिफु सरखार बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे बसगाव बाजारनि जाहाथे थांलाय फैलाय माने बाजार होनायफ्राव जोंहा उसुबिदानि गासिबो जेंनाफोरखौ सुस्रांगोन होननानै बेखौनो मिजिंथियो। माबायदि उसुबिदा जायो बे बाजाराव लामायाव? उसुबिदाया जोंना अखा हाबा बिदिनो समस्या, दै थायो बेवहाय। गोबां हारसाफोर फैनानै हाथाय खालामफैयो, बिथांमोनहा जे लामायाव हाथुवाफोरा जिरायनो थाखाय दै जमा जानानै थायो, बे दैया थांगारनायनि खुनु बेबस्था गैया। बेबायदि पाब्लिक बाजार कमिटि दंना गैया बाजार? बाजार कमिटि दङ, बाजार कमिटियाबो दासिमाव जेबो दायथ' लायाखै। सानफ्रोमबो बाजार जायो? दैलि बाजार जायो। सप्तायाव खेनसे बाजार गिदिर जायो। खाजोना खाङो ना खाङा बाजार कमिटि? खाजोना खाङो। खिन्थु लामाखौ फोसाबना होआ? गैया, लामाखौ फोसाबना होआ। बिथांमोनखौ मा खावलायगोन? बिथांमोना जेन' जे दिनैनि मिडियानि गेजेरजों बेखौनो आं खावलायो जाहाथे बिथांमोना थाबैनो जे थिग खालामनायनि बेब'स्थाखौ लायो। पाब्लिकफोरा माबायदि उसुबिदा जायो बाजार सिङाव थांलाय फैलाय? थांलाय फैलायथ' बिराद लामायानो थाबायजाला, बिराद उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। जाहाथे जोंनि बे गोजौनि दैदेनगिरिफ्रा दा सोलिफु सरखारफ्रा जाहाथे बेखौ इमिडियेटलि एक्सनखौ लायो, बिनि थाखाय आङो गोजौनि बे सोलिफु सरखारखौहाय खावलायनाय थाबाय। गंबेसे गामिनि रायजो राजाफ्रा बे बाजारखौ जायो? बेयावथ' ओरैनो 19-20था गामि दङ टटेल, बेयावनो फैयो थाङो। बेनो बाजारानो देरसिन जाहैबाय सराइबिल, जेरावबो मिथिजानाय।